एसेब्लाबो खस्थ' खालामनानै जों लाबोनो हादों बेनिख्रुइ बहुत बांसिन दा जोंनि पाब्लिक खुलुमबाय लोगोफोर बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों लोगोफोर आं दिनै मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ इन्ट्र एबा थाम्बनेलखौ नायनानै स' लोगोफोर जोंहा मानगोनां बिक्रम सारा फंनैसो बेसेन गोसा बिबुंथि होदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलां मा बिबुंथि होदों बिक्रम सारा जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा लोगोफोर आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो शेयारबो खालाम मोजां मोनब्ला स' लोगोफोर नायलां आरोना भिडिअखौ जोबजासिम नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिपिएफनि 11th एनुवेल डिस्ट्रिक्ट कमिटियाव एसे जोंनि अर्गेनाइजखौहाय नायनो फैबाय खोब मोजाङैनो जादों आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ गेस्ट जानानै फैबाय आरो जाबायदि जों नुबाय बिपिएफनि समर्थन जानानै जेबायदि जोङो एसेब्लाबो खस्थ' खालामनानै जों लाबोनो हादों बेनिख्रुइ बहुत बांसिन दा जोंनि पाब्लिकफोरा बिपिएफजों थाबोबाय थानायखौ जोङो माने नुनो मोनदों बिदि सार जों नुनो मोनदों दा रोनावनाय नङा बेयो जोङो जोंनि बिपिएफनि आदर्शखौ इउपिपिएलनि आदर्शखौसो जोङो दिन्थिदों आरो माबायदि प्रतिश्रुति होनायजों रायजोफोरनो बाजाराव फानग्रा जायफोर मैगं थाइगं फानग्रा बेफारिफोरनो होगोन होननानै बुंनाय रादायफोरखौ लानानैसो जों बाजाराव थांनानै जों खोथाखौ बुंहैदों बिब्दि जोङो गाज्रि इन्टेन्सनाव जों थाङाखै देरहानो थाखायनो रायजोनि सिङाव जोङो हाबनानैसो जों खामानिखौ मावदों आंलाय मा बिरोध मावनो आङो नंगौ खोथाखौसो बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथांखौसो आं बुंदों प्रमद बर' सारा जिबायदि खोथाफोरखौ बियो कमिटमेन्ट होबोदोंमोन रायजोनो जाबायदि रादाय होबोदोंमोन आं बेफोरखौसो बुंदों दा आं मा बिरोध खालामदों नङा होमबा बिटिआर कर्टनिथ' आं बिरोध खालामाखै मानगोनां प्रमद बर'निथ' आं बिरोध खालामाखै मा बिरोध खालामदों जेनेबा नङा होमबा बिदि आं बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा एकर्टनि सिगाङाव रायजोनि सिगाङाव जाफोर खोथा होबोदोंमोन बे खोथा होबोनाय बायदि मावदों ना मावाखै जों रायजोनियाव सोंदों मानगोनां प्रमद बर'आ बिटिआर एकर्टनि गेजेरजों एकर्टआव थानाय दफाफोरखौ मावनो हादोंना हायाखै बेखौ जों रायजोनियाव सोंदों नङा होमबा बाजारावनो जा लामायावनो जा मेल मिटिङावनो जा गामियावनो जा जों बेखौनो सोंदों जे मावनो हादोंना हायाखै बेखौसो सोंदोंना नङा होमबा बिदि बिरोधथ' आं खालामाखै बेखौ जोङो नुदों आरो खोनादों सेन्ट्रेलनिफ्राय एखिनि फैसा फैबाय होननानै जोङो ससियेल मिडियायाव निउसनि गेजेरजों नुदों नंगौ फैसाया फान्डआ 2020-21 मायथाइयाव 250 crore बिटिसिआव खोब सिनसियारलि स्टेट आरो सेन्ट्रेला बाजेट हमदोंमोन खिन्थु बे 250 crore मानगोनां प्रमद बर' बिथाङा इउटिलाइज खालामनो हायाखै आं बिनि सोमोन्दै दा मोजाङै बुङा फैबाय थानाय 12 तारिख एसेम्बलि दङ बिटिसिआव बिनि उनावसो आं बुंगोन फैसाया मानो फैयाखै हरदोंमोनब्लाबो मा खालामदों आरो बेसेबां फैसा थांफिनदों आरो स्टेटआ जोंनो मा पेकेज होदों पेकेजनि मुङाव बबे फैसाखौ नाम होदों बिदिनो डिटेल्सखौ आङो 12 डिसेम्बरनि उनावसो बुंगोन दा आं नोंथांमोननि गेजेराव दिनै बुङा डकुमेन्टसा थायाब्ला आं बुङा खारन आंनियाव गोबां डकुमेन्टस दङ फैसा माबोरै थांफिनदों मा जादों बेफोरनि सोमोन्दै आं उनाव बुंगोन बे मावनो हानाय हायैनि खोथाया जा रायजोआनो बुंगोन आं बुंदों जायफोराव दिनै प्रमद बर' बिथाङा जिरायनानै दङ बेफोरनो हाग्रामा महिलारि मावलांनाय नाथाय दिनै एकर्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर'आ जिफोरखौ मावनो होनना दायित्व लादों बेफोरखौ मावनो हायाखै होननानै आं बुंदों खिन्थु लामा दालां सेन्ट ग्रेभेल माबा मोनसे माबा बनायनाय बिल्डिं बनायनाय बा कालभार बनायनाय बेफोरखौ मावाखै होनना आं प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ बुङाखै नाथाय हाग्रामा महिलारिनि मावनाय आरो नैबे 5 बोसोर जानोसै इउपिपिएल दोलनि मावनाय आकाश पाताल पार्टिखौ बेखौ आं बुंनाय नङा रायजोआनो बुंगोन रायजोआनो नुदों रायजोआनो साखि होगोन आरो मा बुंबावनांगौ दङ ससियेल मिडियायाव थांनाय फैनायखौ जों नुयो इउपिपिएलनिफ्रायबो बिपिएफआव थांदों बिजेपिनिफ्रायबो बिपिएफआव फैदों बिपिएफनिफ्राय इउपिपिएल बिजेपिआव सोरबा थांदों नाथाय आङो बे साननैसो मा जादों सोरनियाव मा थांनो नागिरदों आं बेखौ जेबो मोनथिया मानोना आंहा आंनि मबाइलखौ फिसाज्लायानो लाना मबाइल गेम गेलेबाय थायो
मिथिबाय आं मबाइलखौ नायनो मोनाखै फिसाज्लायानो मबाइलखौ लानानै टाइम पास खालामबाय थायो आरो मोनसे मबाइलाथ' स्क्रिन बायनानै दङ बेनिखायनो आं सोर मा जादों दा बर्थमान आं नुथ'वाखै मबाइलखौ फाहामबासो आरो फिसाज्ला गैयाब्लासो आं मबाइलखौ मोजां नुयो नायनो हायो ससियेल मिडियायाव दा बेनिखायनो बर्थमानाव मा जादों आं बेखौ दा बुंनो हाया बिनि फिननायखौ आं ओरैबायदि होगोन आङो सासे गावथ' बुंना लानो मोनामोन आं सासे जुदि सार्थफरमोनब्ला थाखा फैसाजों खामानि दामानिजों मुखुब जानानै थाग्रा मानसिब्ला आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव थाहैनानैनो आङो थिखा मावनो हाया होमबा आं फैसा होना मावनो हाया होमबा आं मानो मावाखै मानगोनां प्रमद बर' बिथांनिफ्राय मोननाय खामानि दामानिखौ दिनै आं मानो मावाखै बा आं मानो UPPL आव जयेन जानानै गुबुन थिखादारफ्रा जेरै थांनानै खामानि मावबाय थिखा मावबाय सोरबा बिल्डिं लुबाय नङा होमबा आं मानो खामाखै आं मानो मावाखै आंबोथ' हायो आं सार्थफर नङा खामानिया उनावबाबो जागोन आं BTCखौ बासायनो BTCनि रायजोखौ बासायनो थाखायसो आङो दिनै BPFनि दोलोनि जानानै आं खामानि मावगासिनो दं बारा मावाखै एसे मावदों आरो एसेल' मावदों 10-20% हानायमानिखौ मावदों दा आरो एकर्ड जाबाय नालाय 5 बोसोर एकर्ड जाबाय 5 बोसोर बिसोरनो होनांगौ सरकारखौनो होनांगौ आंनि मिथिनायाव जाय दोलोआ जाय आफादा एग्रिमेन्ट खालामो बे आफादनो 5 बोसोरनि मावनांगौनि पिरियडखौ होनाय जायो सेन्ट्रेल आरो स्टेटआ बिथांमोनखौ जेबो इन्टारफाय खालामा बिसोरो सालायनायनि मोनसे मोन्थायखौ होयो बेबायदिनो स्टेट आरो सेन्ट्रेला होबाय 5 बोसोर जानोसै जों मिथिखानानैबो जों नाजाबायब्रा जोङो 5 बोसोर बिसोरनो होथारनांगौ होननानै BPFआ नाजायालासिनो थागोनबा थायाना जों बिनि एक्सपिरियेन्सखौ आरो रिफारेन्सखौ जों नुबोदों आरो खोनाबोदों फरायबोना मोनबोदों जे 5 बोसोर बिसोरनो सरकार खुंनो होनांगौ जाया दिनै एकर्ड खालामदों दा जोबनोसै बिनि उनाव जोंनि नेतृत्वआ आलादा जागोन बा आंनिबो नेतृत्वआ आलादा जागोन फैबाय थानायाव